गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। स' दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि फुब साफाखामाराव गिख्रंथाव अर खामदों। ब्लाव ब्लाव जोंनाय अरा नखरसेनिफ्राय गुबुन नखरसेयाव बास्लायना सेवहांगार खालामदों। दा साननैसो सुबुंनि नखर एबा गलाफोराव अर खामनाय जाथायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयाबो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि फुब साफाखामाराव गिख्रंथावै नखरसेनिफ्राय गुबुन नखरसेसिम अरा खामनानै सेवहांगार खालामदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला नखरथाम सुबुंनि न'आ सेवहांगार जादों। बिसोरनि मुङा फारियै भबेन दास, नरेन्द्र दास, सन्जित दास होनना मोनथिनो मोनदों। बिसोरनि नखरनि गासै लेखा डकुमेन्टस बायदिसिना माइ गासैबो सेवहांगार जाना सिलिंखार जादों होनना मोनथिदों। बेबायदिनो जों मख'नो हायोदि थांनाय बुधबारखालिबो हरनि 2 बाजिसो समनिफ्राय बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलि हाथायाव सजल दास मुंनि हलसेलार गलायाव अर खामदोंमोन। अर खामनानै 8 लाख रांनि बेसादफोरा सेवहांगार जादोंमोन होनना मोनथिनो मोन्दोंमोन। बिदिनो गोबां अर खामनाय जाथायखौ दा साननैसो नुनो मोनबोगासिनो दङ। नैथि खौराङाव दं जोंहा बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै प्रमद बर'आ भारतनि नखर मन्थ्रिजों सावरायलायदों। दिल्लीयाव भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ मैया बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ लोगो हमनानै बिटिआरनि सिमा बारायनायखौ थाबैनो मावफुंनो गोनांथार आयदानि सायाव सावरायनाय जादों होनना मोनथिनो मोन्दों। बिथांनि बिटिआरनि सिमाखौ बारायहोनो लानाया सावरायनायनि गेजेरजों थाबैनो जाफुंसारगोन होनना मिजिं खालामबाय आरो बिटिआरनि सिमा बारायनायनि दफाया थाबैनो मावफुंजानायखौ रायजोफोराबो नेगासिनो दङ। बे खौरांखौ जों मैया मोनथिनाय लेखा नोंथांमोननिसिम फोरमायनाय जाबाय। दायो थामथि खौराङाव जोंहा आसाम पुलिसा मरिगावआव 50 बोसोर बैसोनि सासे बोराय सुबुंखौ खारनो नाजानायाव गुलि गावदों। आसाम पुलिसा मरिगावआव बुधबारनि मोनायाव 50 बोसोर बैसोनि सासे बोराय सुबुंखौ पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजानायाव गुलि गावदों होनना मोनथिनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गुलि गावजानाय सुबुंखौ रजनिकान्त दैमारि होनना सिनायनो हादों आरो बे सासे बोराय सुबुङा मरिगाव जिल्लायाव लाहरिघाट पुलिस स्टेशननि सिङाव थानाय जेंगरबरी गामिनि उन्दै बैसोनि 3 सिख्लाजों सोलेरारि सोमोन्दो थानायनि दायाव हमनाय जादोंमोन। नाथाय बे बोराया पुलिसखौ गिनानै खारनो नाजादोंमोन। खारनो नाजानायनि थाखाय पुलिसा बोरायनि आथिङाव गुलि गावो आरो बोराया आथिङाव जोखोम जायो। बे जोखोम जानाय बोरायखौ हमनानै लाङो आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव ट्रिटमेन्टनि थाखाय लांनाय जाबाय होनना मोनथिनो मोन्दों। ब्रैथि खौराङाव दं जोंहा बेरगाव एबसुनि थान्दै जखन्थाइनि गेवलां मेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गामि दाजाबनाया जागोन बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव दखरा एबसुनि खुंगा 32थि बोसोरारि थान्दै जखन्थाइया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जायगानि उदमारि बरिगाव गेलेग्रा फोथाराव 22 आरो 23 दिसेम्बर खालारखालि जोबनानै थाङो। बेरगाव एबसुनि आफादगिरि नगेन बर'नि मासि सामलायनायाव खुंनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाना बिटिआरआव गामि दानख'नाय आरो सोसननायनि नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। नाथाय बे कमिसननि मासिगिरि पिपि बर्माया हरखाबै रुंसारि जानायनि थाखाय गोदान मासिगिरि नागिरनायाव खामानिया एसे लेट जानानै दं होनना फोरमायो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बाथि खौराङाव दं जोंहा बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय दक्षिणकुसि गामियाव मैया दैनि बरिं खालामनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला दक्षिणकुसि गामिनि गंसे अंगनाबादियाव लोंनाय दैनि मोनसे बरिं सेक्सन फैदोंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मैया गंसे बरिं मेसिन फैनानै बरिं खालामनाय हाबाफारिखौ बन्द खालामफैदों होनना फोरमायनायखौ मोनथिनो मोन्दों आरो बे बरिं बानायनाय पाइपफोरखौ बोखांनानै दाबसे जायगायाव लांनो नागिरदोंमोन। बे बाथ्राखौ मोनथि मोनना गामिनि आइजोफोरा फैखानाय सेंसनखौ बन्द खालामनो मोननाय नङा होनना धरना खालामो आरो बिनि सायाव बिटिआरनि गाहाय मावफुंगोरा सोद्रोमा प्रमद बर' आरो बियाबनि एमसिएलए खाथिराम बर'खौ राहा लानो खावलायदों गामिनि आइजोफोरा। जोंनि बे हम कानेक्सन दैया फैनायखौ जोङो थारमाने रायजोफोरा बेयावनो लकेसनखौ नायनानै जावनो होबाय खुरबायबो पाइप गंनै हाबखांनायनि उनाव मैयानि दिनाव एबसुनिफ्राय फैनानै खैजनसो मानसिया फैनानै बादा होफैदों। बेयाव दैया दोनखायो बेयाव मानो होबाय थादो होननानै दा बेलेगाव लांनायदो बे बुस्थुखौ। बेनिफ्राय जोङो गामि दरनैनि हिनजावफोरा मिथिनानै दरथाम दरब्रै गामिनि हिनजावफोरा मिथिनानै जों होनबाय जों बे बुस्थुखौ जों बेलेगाव हरा। जोंनि नामाव सेनसन जाना फैनाय बुस्थुखौ जोंनियावनो गायनांगौ। जोङो दै मोनलोंनांगौ। जों दैनि थाखाय जोंनि न'खराव बेसेबां आलाय सिलाय बा नांलाय खमलायबो जायो दैनि थाखायनो। बेनिखायनो जोङो बे फैखानाय आसनिखौ जों गुबुननो हरनो हानाय नङा आरो हराबो जोङो आरो दिनैनो बे खामानिखौ स्टार्ट खालामनांगौ। आरैनो अफिस आदाলত थारमाने मिथिं गावखबाफोराव बुङो जल जीवन मिशन आसनि बिखुद्ध पानि घरे घरे खाबा पाबा लागे होननानै माखौथो लेक्सार होयो। होमबा दिनै फैखानाय आसनिखौ जोंनो मानो होनो नागिराखै? जोंनो नांगौ।
दथि खौराङाव दं जोंहा सोरखारनि सिगाङाव आखाइ दैखांनाय सिखारिफोरनो थांना थानायनि राहा होनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि EM उकिल मुसाहारि बिथाङा रायमना माहारियारि पार्कखौ जौगाखांहोनांगौनि नोजोर लाखिनानै मैया गोदानै मिथिंगाफुरि इक' टुरिज्म गावसुंथा आफाद बेखेवदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि EM उकिल मुसाहारि बिथाङा फोरमायदों दि सोरखारनि सिगाङाव आखाइ दैखांनाय सिखारिफोरनो थांना थानायनि राहा होनाय जागोन होनना। दिनैनि गोथार फुंबिलिनि जोबथा खौराङाव दं जोंहा बाक्सानि तामुलपुराव ड्राग्स उदां खालामनाय सांग्रांथिजों बिजेपि दोलोआ मटर साइकेल रेलि हाबाफारि लादों। बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार देनि दैदेननायाव बिजेपि दोलोआ तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय ड्राग्सनि बेरेखायै सांग्रांथियारि गेदेर बाइक रेलि बानजायदों। रोजा रोजा ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा ड्राग्सनि उदां खालामनो जुजिनानै तामुलपुरनिफ्राय नाग्रिजुलिसिम बाइक रेलि खालामनायखौ मैया नुनो मोन्दों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।